दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि जिल्ला आफादनि 34थि बे बोसोरसालिया जुथुम्मा आरो लोगोसेनो अरां दखरा बाथौ गौथुमनि बियाबनि बेयाव रुफाथि मायथाइ सिलभार जुबिलि बेयाव सेलेब्रेसन जादों। सानथामनि हाबाफारि दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव गोरोबोसे सावरायनाय बेयाव बाथौ गौथुम आरो बाथौ सिबिनायनि बा बेखौ फालिनायनि बेलायाव गौथुम हिसाबै जिखिनि हाबाफारिफोरखौ मावबोबाय आरो गोलाव समनि बे बाथौ सिबिनायनि जिखिनि खान्थि बिनि जि बिथिंफोरखौ लानानै हाबा मावबोनायनि बेलायाव जायफोर गेदेमा बिथांमोना कन्ट्रिबिउसन होबाय जोंहा जथेस्थ बेयाव सेनियर गौथुमजों जिल्लानि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। बिथांमोननि बै समनि थासारिफोरखौ बिथांमोना फोरमायदों। आङो बे हाबाफारियाव दसे समनि थाखाय बाहागो लाबाय आरो बाथौ गौथुम उदालगुरि जिल्ला आफादा जि मोनसे गोथार हाबाफारिनि गेजेरजों गोथार थांखि आरो आदर्शनि गेजेरजों आफा इसोर बोराइ बाथौखौ खुलुमनाय बेखौ सिबिनाय बिनि जि माने नेमखान्थिफोर दङ आरो बे बाथौनि आदर्शजों आरो बिनि जि मोनबा जि बिथिं दङ बे बिथिंनि गेजेरजों हा बार सान अर अख्रां दै बे मोनबा तत्वखौ लानानै जि बाथौनि जि सान्थौ आरो बे सान्थौनि गेजेरजों समाज आरो हारिखौ जौगाहोनायनि बा हारिखौ दालांनायनि जि बिथिं दिनै बिथांमोना मैखोमै खामानि मावदों। बर'नि गोजामसिन धोरोम हिसाबै बाथौ धोरोमा दिनै बे अबस्थायाव सफैबाय आरो मुलुगा मिथिबाय, भारताव थानाय सुबुं हारिफ्रा मिथिबाय आरो दिनै गोथार बाथौ सान बे नैथि मंगलबाराव माग दाननि बेखौ सिबिनायनि गेजेरजों आसाम सरकारा रिकगनिसन होनायनि गेजेरजों नेसनेल लेभेलावबो बिनि रिकगनिसनखौ मोनो नामा बिनि थाखाय खामानि मावबाय थादों। बर'आ गुबुन गुबुन धोरोमाव दङ नाथाय गोजामसिन आरो गिबिसिन धोरोम हिसाबै बाथौ धोरोमखौ बर' हारिया बजबनानै लादों। जि समाव बर'आ सुबुं हिसाबै बेयाव रायजो जादों आरो बेखायनो आं सानो जे बे जि हाबा मावनाय बे हाबा मावनायनि गेजेरजों बर' हारिया गोख्रोङै समाज आरो हारि हिसाबै थांना थानायनि बिथिङाव गोहो मोनगोन, सक्ति मोनगोन। आरो दाख्लैबावै हादरनि नखर मन्थ्रि बिथां अमित शाहआ गावनि बिबुंथियाव बुंदों जे बाथौनि जि तत्व बे तत्वखौ लानानै बिथाङा खोब स्पस्तयै बुंदों आरो लोगोसेनो बिथाङा मिटिंनि उनाव जिरायनाय समावबो बर' राव आरो बाथौ धोरोमखौ जेब्लायबो प्रमसन प्रटेक्सन आरो प्रिजार्भेसननि थाखाय बेखौ हाबा मावनांगौ होननानै बुंदों। दा बे जोंनि थाखाय हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो गासैबो बर' हारिया जिखि धोरोमाव थाया मानो जों खौसेयै गोरोबलायनानै हारि हिसाबै खौसेयै जों थांना थानांगोन आरो बयनिबो बिसास आरो आदर्शखौ जों अरायबो मान होनानै हारिया खौसेयै जों गसंथानांगोन। आं बेखौनो फोथायो। गोजोन्थों।